सानबोलावरि सावथुनखौ जाय गावनि इउट्युब चेनेल आरो फेसबुक पेजआव हगारनानै लादों बिथांमोना सांग्रां जा। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय सानबोलावरि सावथुनखौ जाय इउट्युब चेनेल फेसबुक पेज सामलायगिरिया गावनि मुलाम्फानि थाखाय बिना पारमिसनाव इउट्युब चेनेल आरो फेसबुक पेजआव हगारनानै लादों बिथांमोना सांग्रां जा। जाय इउट्युब चेनेल फेसबुक पेज सामलायगिरिया सानबोलावरि सावथुनखौ गावनि इउट्युब चेनेल फेसबुक पेजआव हगारनानै लादों बिथांमोना थाबैनो सानबोलावरि सावथुन दिहुनगिरिनि खाथियाव गावखौ गथाय एबा सारेन्डार जा। नङाबा नोंथाङा होनांगोन रां नङाब्ला जानांगोन नोंथाङा कर्ट केस। दासिम सानबोलावरि सावथुनखौ हगारनानै लाग्रा बिरदाव अफिसियेल, बर' हारि फिल्म प्रडाक्शन, मोसा प्रडाक्शन, BS सोरांस्रि बसुमतारी, रिन्दाव MB ब्लग, हारिमु SB बड' ब्लग आरो माखासे इउट्युब चेनेल फेसबुक पेज बायदिनि सायाव केस होनो थाखाय थियारि जाबाय आर'नाइ फिल्म प्रडाक्शननिफ्राय। सानबोलावरि सावथुनखौ इउट्युब चेनेल फेसबुक पेज सामलायगिरि बिरदाव अफिसियेल, बर' हारि फिल्म प्रडाक्शन, मोसा प्रडाक्शन, BS सोरांस्रि बसुमतारी, रिन्दाव MB ब्लग, हारिमु SB बड' ब्लग 12 आरो माखासे थाबावनाय इउट्युब चेनेल फेसबुक पेज सामलायगिरिफ्रा थाबैनो 87539343114 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै सारेन्डार जानो हागोन।